आदै फैला आरो आलफ्रेडनि सायाव। खब्रा लाब्लाल' सिख्लाफ्रा फसायो नुवाखै आंनि खिथु बेसेबां बा। जाबाय दानाबा ना फैला सारा आदा आलफ्रेडनि सायाव मा रिप्लाय होगोन, मा बुंगोन। दा आदा खारजिया जिबायदि सोंबाय, दा फैला सारासो मिथिगौ आरोना माबायदि रिप्लाय होगोन ना मा बुंगोन आदा आलफ्रेडनि सायावहाय, बै वाटारमेलन बायदिसिना ब्लेक खब्रानि सायावहाय। खुलुमबाय रायजोफोर, आर चिरां चेनेलाव बयखौबो बरायना लाग्रोनाय जालायबाय। थ' लोगोफोर, नोंथांमोनाथ' थामनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ ना, अब्लाबो गासिखौबो मिथिजोबनो थाखाय भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना। थ' लोगोफोर, नोंथांमोनाथ' मिथिखायो दासान्दि मा सोलिगासिनो ना, माने वाटारमेलननि दावराव जालागासिनो, भाइरेल जागासिनो ना। वाटारमेलन होनबाथ' नोंथांमोना मिथिखाबाय, थाइगिर फिथाइ ना, थाइगिर फिथाइ गिदिर जानाय माने बै ब्लेक खब्रानि फुरा दावराव दावसिया सोलिगासिनो आरो ना। थ' जोंना बिनि सायावनो साननैसो सिगां जोंना आदा खारजिया, जन खारजिया माने आलफ्रेडनि सायाव भिडिअ बानायनाय जादों, नोंथांमोना नुखाबाय जानांगौ ना। माखासे अनेक खोथा होनदों, जेनेबा आदा खारजिनियाबो राइटखा जेनेबा, ओमफ्राय आदा आलफ्रेडाबो माने माखासे गोजान गोजान जायगायाव थांनानै माखासे बै माबाफोरखौ नुबोयोना, नै बेखौनो माने। थ' बेनो खोथाया, जेनेबा आदा खारजिया माने सेकेन्ड टाइम भिडिअ लाबोफिनदों आरो ना। थ' नोंथांमोनाथ' नुखाबायबो जानांगौ, सोरबा सोरबा नुवाखैबा नायलांबानो जाबाय। सेकेन्ड टाइम मा बुंदों, माने मोनसे समावहाय जोंना फैला सारा आदा आलफ्रेडखौहाय माने बिराद मोजां इउटुबार, बर'नि गेजेरावहाय सासे मोजां इउटुबार बा मोजां मोजां बेयो कन्टेन्ट लाबोयो, मोजां मोजां जायगाफोरखौहाय नुफेरै जायगाफोरखौहाय एक्सप्लर खालामनानै देखायो, नै बेफोरबायदि खोथाखौ होनदोंमोन आरोना जोंना फैला सारा, फैला जे बरगयारि सारा आरोना। बेखौ लानानैनो जोंना आदा खारजिया, जन खारजिया माने भिडिअ लाबोबावबाय आरोना। फैला सारा बा फैला आदैया मा बुंनो सानो आलफ्रेडनि सायाव, मा रिप्लाय होनो सानो होननानै सोंदों आरोना। थ' लोगोफोर, आंखौ जानला मानला बखिदों सानगोन सोरबा बायदिफ्रा, बेनि थाखायनो आङो गोबाव माने फेक फेक बखिबाय थानो गोसो गैला। बे वाटारमेलनखौथ' नोंथांमोना मिथिखाजोब्बाय बयबो, थ' आङो इसेबां फेक फेक बखिबाय थाला। थ' माने आदा खारजिया मा बुंदों बेखौहाय आङो होना होनोसै, नोंथांमोना खोनासंग्रोनानै लाबानो जाबाय आरोना। मोनसे समाव आदै फैलाया मोनसे खोथा बुंदोंमोन जे आलफ्रेडनि भिडिअआ बुहुद माने इनफरमेटिभ जायो आरो बुहुद माबा जायो, मा होनो बेखौ, माने पाब्लिकनाव माने गोहोम गोलैयो, मोजां इनफरमेसन होनाय बायदि बुहुद माने इनफरमेटिभ जायो। दा दिनै आदै फैलाया बिनि वाटारमेलननि आरो ब्लेक कब्रानि सायाव मा बुंनो सानो, दिनै बेफोर खोथाखौ नुनानै आदै फैलाया मा बुंगोन जे बियो इयुन जोलैयाव मा गोहोम खोलैगोन, बेखौ आदै फैलाया जुदि बुङोबा बुहुद मोजां मोनगोन। मोनसे समाव बुंदोंमोन आलफ्रेडनि कन्टेन्टआ बुहुद इनफरमेटिभ जायो, दा नोंथाङा मा बुंनो सानगोन बिनि जिबादि कन्टेन्ट लाबोनाय? आदै फैलानि रिप्लायखौ जों नेगोन आरो नेनानै थाबाय थागोन। नों माब्ला होयो, दिनै दा गाबोन माब्ला होयो, जों नेबाय थागोन। खोनाबायना रायजोफोर, आदा जन खारजिया, खारजि आदाया मा मा होनखो ना, माने फैलाया बे वाटारमेलन मा बायदिसिना मेलन देरनायनि मानायनि हा एकदम थाइगिर फिथाइ देरनायनि बा ब्लेक खब्रानि सायावहाय आदा आलफ्रेडनि सायावहाय, आदा आलफ्रेडनि सायावहाय मा रिप्लाय होयो। मोनसे समावथ' माने जोंना फैला सारानो बुंदोंमोन नालाय, आदा आलफ्रेडआ ओरैबायदि बर'नि गेजेरावहाय सासे मोजां इउटुबार, जोबोद मोजां मोजां कन्टेन्ट लाबोयो होननानै जोंना फैला सारा होनदोंमोन आरो। माने फुरा गियानि गियानि माखासे गियानखौहाय जोङो आदा आलफ्रेडनि भिडिअनिफ्राय बुथुमनानै लायो, नै बेफोरबायदि बुथुमनानै लानो हायो होननानै बुंदोंमोन आरोना जोंना फैला सारा। थ' बिनि सायावनो दा नै वाटारमेलननि बायदिसिना माबा गुसुं गुसुं गाननाय, माबा माबि गाननाय, लंथं थानाय मानाय हेन थेन कन्टेन्ट लाबोसै ना। थ' बिनि सायावहाय फैला सारा आलफ्रेडनि सायावहाय मा रिप्लाय होयो बा मा बुंनो सानो जोंना आदा जन खारजिया सोंनाय जादों आरोखि ना। थ' बिनि रिप्लायखौहाय थाबैनो मोनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। फैला सारा जेनेबा थाबैनो आलफ्रेडनि सायावहाय मा बुंनो सानो, माने बिनि जे बुंनाय रिप्लायखौ जों नेनानै थानाय जाबाय आरोना, बयबो मिथिनो लुगैयोना मा बुङो। ओमफ्राय आदा आलफ्रेडाबो ओरैबायदि माने गियानिखा, माने मोजां इउटुबारखा आरोना। थ' बे साननैसो माने मोनसे प्रडाक्टखौ लानानै एसे दावराव दावसि जानाय जाबाय आरोना। थ' नोंथांमोनाबो मा कमेन्ट होनो सानो रायजो राजाफ्रा कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायहरनो हागोन आरोना। थ'। बेनो आरोना रायजोफोर, बेखौनो मिथिहोनो थाखाय आङो बे कन्टेन्ट बा भिडिअखौ लाना फैनाय जाबाय आरोना। बे वाटारमेलननि सायावहाय फैला सारा बा आलफ्रेडनि सायावहाय फैला सारा मा बुङो ना, बेखौनो माने जोंना जन आदाया खारजि आदाया भिडिअ बानायनानै बुंनायखाय आंबो एसे शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों आरोना। नोंथांमोना मा बुङो रायजोफ्राबो, आरो फैला सारनि जे आदा आलफ्रेडनि सायाव मा बुंगोन जोंबो बेखौ गुद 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 मोननानै दं आरोना मिथिनो लुगैनानै। थ' आदा जन खारजिनियाबो थिगानो, ओमफ्राय आदा आलफ्रेडखौ मालाय माथो गाज्रि होनबावनो ना। थ' बेनो आरोना रायजोफोर, नोंथांमोनासो बेफोरखौहाय माने डिसकास खालामनो हायो बा माबा मोनसे सानलायनानै कमेन्ट होलायनो हायो आरोखि ना। थ' रायजोफोर आङो भिडिअखौ इसेबां गोलाव खालामनो सानासै, बेखिनियानोमोन। थ' आरो जायफोर आंनि चेनेलावहाय दिनैसो गोदानै फैदोंबा साबसक्राइब खालामनानै गालांदो आरोना, जाहाथे नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोनहा आरामनो गाव गावनि मबाइलावहाय नुहैनाय बायदि आरो।